दथि इउपिपिएल दोलोनि जोनोम सान फालिदों। दिनै सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएल हान्जानि बानजायनायाव फेर एन्ड बडि, इउथ बडि आरो वमेन उइंस जथायै दथि इउपिपिएल दोलोनि जोनोम सान फालिदों। बे फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै सुबाइजार ब्लक इउथ सेलनि मानगोनां गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों मिथिना लानि। गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो साबायखर बावबाय दिनैनि नैबे गोथार सानाव इउपिपिएलनि दथि जोनोम सान फालिनाय जि फोरबो सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलाबो पेरेन्ट बडि आरो इउथ बडि आरो वुमेन विंसखौ लानानै दिनै बल्लामगुरि प्राइमारिनि नैबे लांगोनायाव बा बल्लामगुरि बाजाराव जोङो बेखौ फालिदों। बेयाव जोङो माखासे सावरायनायबो हाबाफारि लादों। सावरायनायाबो जागासिनो दिनै गासैनिसिमबो जोंनि इउपिपिएल पार्टिनि जानानै आरो सुबाइजार ब्लक कमिटिनि जानानैबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। इउपिपिएलआ 2015आव जोनोम जाजेनदोंमोन 5 आगस्टआवनो दतमायाव गोबां थांखि आरो मिजिं जायनाखि भिजन मिशनखौ लानानै बे आफादा थांखि जादों। फैनानै 6 बोसोरनि गेजेराव बियो दा सरकार सालायगासिनो दङ बिटिसिआव बिजेपिजों आरो जिएसपिजों लोगो नांनानै दिनै सरकार सालायदों। आरो बै समनि जेनाखि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सारनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बावबाय। दिनैनि दिनाव आसा खालामदों बे इउपिपिएलआ बिटिआरआव थानाय बिटिआर ओनसोलनि गासैबो सुबुंफोरनि जेनाखि लुबैनाय बा हास्थायनाय बेखौ सुफुंलांनो हागोन। 17 बोसोर बिपिएफआ सालायबोदोंमोन। बै समाव गोबाङानो आद्रा दङमोन, मावफुंजायाखै। दिनैहाय 7 मास बा 7 दान जानायावनो इउपिपिएलआ माखासे खामानिखौ मावदों। आरो 17 बोसोरसिम जुदि थानायोब्ला इउपिपिएलआ हारिनि मा खामानि मावलांगोन जोङो दिनै हमदांस'नो हाया बा बुंस'नोनो हाया। दासिमावनो जोङो गोबां नुबोदों। आसाम एसेम्ब्लियाव दिनै बर' रावजों बाथ्रा बुंनो हानाय, लिरनो हानाय बेफोरो जाबोबाय। जायखौनाखि जों मेगनजों नुवा, जोङो फिजिकेलि साथा कम्बलखौ मोनथ'वाखैब्लाबो बा थिं बायदि स्प्रे मेसिनफोरखौ मोनथ'वाखैब्लाबो जोङो गोबां माखासे हारिनि नांगौ बुस्थुफोरखौ जोङो मोननो हादों। आरो आसा खालामदों इउपिपिएल सरकार थाजासिमाव बा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ मालाबाबो बर' हारिनि खहा जानाय हाबा मावफेराखै आरो मावनायबो नङा। बरंस बे इउपिपिएलनि दारै बर' हारिया जौगालांगोन आरो बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जाहैगोन। आङो बेखौ दिनै इउपिपिएलनि जोनोम सानाव बयनिसिमबो मिथिहोबाय। आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलखौ सापर्ट होनानै बयबो जोंनि हारिनि मानसिफोरखौ आरो गासैबो बिटिआरनि ओनसोलनि सुबुंफोरखौ इउपिपिएलखौ सापर्ट होनानै खामानि मावलांनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आच्छा, नैबेनि खेथ्रआव आङो बेखौनो बुंनो सानदों, बिपिएफआथ' दा गैखाला। लाफिकुल इस्लामनि केसआव गोबां बिपिएफनि मानसिफ्रा दिनै साइलेन्ट जाबाय आरो बे केसआव गोबां बिपिएफनि मानसिफ्रा बोनजानानै दङ। दिनै बिसोरो बाइ इलेक्सनावबो केन्डिडेट होनो हाया आरो होनो हानाय पजिसनावबो गैया। बरंस हाग्रामायाबो बेयाव बोनजानानै दङ। आरो लाफिकुल इस्लामनि केसआव जोङो मिथिदों बिपिएफनि कर्मिफ्रानो बेखौ दिनै गावदों होननानै जों मिथिनो मोनबाय सिबिआइनि दारै। आरो बे समसिमावबो बिपिएफनि मानसिफ्रा बेखौ मावदों होननानै मिथिसेयावबो एबिएमसुनि आफादगिरि दानि सिगांनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां टाइसन हुसेनाबो बेयाव बिपिएफनि जानानैनो खामानि मावबाय थादों मिथिसेयावबो। ओंखायनो जोंहा दा सन्देहस जादों एबिएमसुनि टाइसन हुसेनाबो बे लाफिकुल इस्लामनि केसआव जरित' दं नामा, बेखौबो सिबिआइनि आवथायाव लाबोनांगौ। जोङो बेखौसो बुंनो लुबैयो आरो। मानोना लाफिकुल इस्लामखौ बिपिएफनि कर्मिफ्रा सिथारदों होनसेयावबो टाइसन हुसेना माखासे समाव बिपिएफनि जानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुबोदों। ओंखायनो बेयो जरित' दं नामा बेखौ सिबिआइआ नायबिजिरनायखौसो जोङो लुबैयो जोंनिफ्राय। बेखिनियानो।